On Saturday, Teliamura IPFT East Division member joined the mass rally on the occasion of Statehood Tipraland Demand Day held on 23rd August in Agartala. Present attendees were Central Committee AGS Sunil Debbarma, IPFT Teliamura East Division Secretary Dhananjoy, Reang and others. On that day, the Teliamura IPFT members arrived with 45 vehicles to join the mass gathering. थांनाय हिनै दिनै आलादा रायजो सामिनि एडिसि एरिया न हालनो अब हेगेने जों दिनै ताकलाय जों आगरतलाव उत्तर गेट तो राजभवन थाङो मेमरन दै थ्रु रायजो पार्टी हके फुंनि साना जों गहनाय जों अबनि बागै दिनै सेलेक्ट सिस्टेम दिनै प्राय 40 टा मटन गाड़ी दङ मटर सिटन दिनै बरफ थाना हाजारनि प्लास हाजारनिसले गोबां जों दाउ बसिनि गाड़ी स्पट नां दङ जों थाय गाड़ी नां दङ बाइ बरफ आइ दङ गाड़ी नां दङ जों अबनि बागै যারা তিনি फायनाय लोगो सामुं खुरुय যারা बरनो साइबले हामबाय एबं सारा त्रिपुरा जनि दिनै त्रिपुरा যারা बन्चित दंनाय बरनोबा आं बयनाय जे दिनै रेलिओ जत्तनो फाय मानजा फायनायनि बागै आरन जों साइबानो जत्तनो अ जागाव त्रिपुरा साराव भाइगाय थुंजाक दंखा जों थांनाय 25 बोसोर सिपिएम आमल जों साइमनो যারা नेशनल पार्टी खेनार त्रिपुरा सानि बागै मुंसा खाया नर किसुदिन सिगां साइमांखाना दिल्लीआव थांगै शुधु बुसकांनि एडिसिनि बार्सनो बाइके क्षमता फाइना अकगनो सावै सिनि त्रिपुरा सारावनो क्षमता माने परेसे 125 एमेंडमेंट बिल पास खाइनापो डाइरेक्ट फानिनापो जोंनि कखाबया जों एडिसि एरियानो जों आलादा साप्रे राज्य सानो एवं त्रिपुरा जत होम मिनिस्टारनि नेतृत्वे और तिनि जतन साख्रालिखा जे बांलादेशनि पुशबेक मा खाइनाय যারা इलिगेल फाइनाय रंनो बरक सामानि किन्तु যারা जनजाति खाइनाय नेशनल पार्टी যারা गणमुक्ति परिषद खाइनाय आदिवासी कांग्रेस खाइनाय रं मुसाखौ खाया किन्तु जों दिनै अजागाव त्रिपुरा যারা आंतरिक दल खाइनाय रं बागै त्रिपुरा बाहाय मोसांनान बागै आन्दोलन चलि दङ अबनि बागै जों थांनायावबो दिनै दाबो त्रिपुरा एसआर खायजानि थां दङ किन्तु अबनति गोबां मासिनि राज्यनि যারা आঞ্চलिक दल खायनायसिनि आइपिएफटि पार्टी दिनै अबन साइ दङ किन्तु अन्यान्य नेशनल पार्टी खायनायाव मुंसा कक साया अबनि बागै आं कयनाय दिनै सारा त्रिपुरा त्रिपुरा सारावनो जों थांगोननि हिंगांखाय अबनि दिनै लामा दिनै दानिखाय एकटानो दाबि एडिसि आरो जों आलादा राज्य खायरेदि एकेबा बांलादेशनि जत इलिगेल फाइनारनो पुशबेक खायदि दिनै कखाबोनो Reported by Biplov from Teliamura, Chini, Khorang.